डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमानि 30थि बोसोरसालिया जुथुमा जोबनानै थाङो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि 30थि बोसोरारि जुथुमाखौ हांस्रा गोथार बाथौ थानसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै खुंलाङो। गिबि हाबाफारि महरै थानसालि थारनाय, धोरोम जाथा बिरहोनाय बेखौ बिरहोयो डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि लगन बर' बिथां आरो धोरोमारि आनजादाव देरहासार जानाय फरायसाफोरनो बान्था राननाय लोगोसेनो बे हाबाफारिनिनो गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि बोसोनगिरि खगेन बसुमतारी लोगोसे दान बावजेनगिरि सुख्राम बर', हांस्रा बिसिडिसिनि चेयारमेन बिथां आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो लोगो फोरोंगिरि देवलखुसि गोजौसिन फरायसालिनि बिनाद सरगयारि आरो थिखानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि नेहाथारि रुमिला बर' बिथां आरो डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि गंफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरा बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। जोङो दिनै डिमाकुसि बियाब बाथौ गौथुम लाइमोन आफादजों लोगोसे गुबै आफाद माइनाव आफाद मोनथामबो दिनै जमायै जोङो मोनसे 30थि बोसोरसालिया जुथुमा लादों। दा बे जुथुमाव जों मोनसे थांखि थायो जा धोरोमारि जे समाज बेबस्थाफोरखौ दिनैनि बे मन्चआव जोङो मोजाङै सावरायो। जोंनि लाइमोनफोरा बोरैबायदि जानांगौ आरो जोङो माबे बिथिंखौ लानानै जों बांसिन धोरोम बिथिङाव गोसो होनांगौ जों माखासे गुवारै जों सावरायलायगोन। आरो दिनै जोङो डिमाकुसि बियाब बाथौ गौथुम लाइमोन आफादा 2018निफ्राय धोरोमारि आनजादखौ जों जागायदों आरो जोंहा बे आनजादखौ जोङो मोननै केटेगरियाव रानो, गिदिर खलब आरो उन्दै खलब। जोङो गिदिर खलबखौ जोङो 100 जौखोन्दोनि जोङो कुइसन दानो आरो बेनिफ्राय जोङो उन्दै खलबखौ 50 मार्कनि बिसोरखौ अपसनेल जों कुइसन दानो। दा बेबायदिनो दिनै जोङो थांनाय 2021 मायथाइनि 22 डिसेम्बराव बे आनजादखौ जों खुंफुंदों डिमाकुसि इउएन एकाडेमिनि फरायसालियाव। दिनै फैयै फैयै जोङो दिनैनि जि अक्ट' 15 फेब्रुवारि बे अक्ट'आव दिनै बिनि फिथाइखौ होनायजों लोगोसे बिथांमोनखौ जोङो जायफोरा सेथि आरो नैथि बान्था मोनदों बिथांमोनखौ जोङो जोंनि आफादनिफ्राय जोंनि बाथौ गौथुमनिफ्राय लाइमोन आफादनिफ्राय बरायना लानाय जादों। आरो जोंहा बे आनजादखौ सामलायनो थाखाय मोनसे जों आफाद दानानै लादों बा आनजाद बर्ड मोनसे बर्ड हिसाबै जों दानानै लादों। दा बे बर्डआनो जोंनि बे आनजादखौ मेनटेनेन्स खालामो आरो। जिहेतु दिनै थान्दै आफादा जागासिनो दं बेयावहाय गुबै जिथु आयदा बे गुबै आयदाया मानि सायाव सावरायनाय जागोन? आदसा दिनैनि बे जोंहा जि थान्दै मेल, बे थान्दै मेला थांनाय बोसोराव जोङो जिबायदि खामानि मावनानै जि लाइमोनफोरखौ लानानै जों माबायदि इयुनाव खामानि मावलांगोन, जोङो बिनि बांसिनै जों खामानि मावगोन आरो जोंनि समाज बेबस्थाया बोरै जानांगौ आरो माबायदि जानानै दं समाज बेबस्थाया दिनै जों गुवारै सावरायलायगोन। नोंथां बड'लेण्ड बुब्लि आरो निउस 24 बड'लेण्डनिसिम आं खुलायखौ जासिहरग्रोबाय। जोङो डिमाकुसि बाथौ गौथुमा दिनै 30थि बोसोर जाबाय। बे 30थि बोसोराव जोङो नैबे हांस्रा गामियाव जोङो बे कनभेन्सनखौ खुंनो लादों। दायो जोंहा सोलिगासिनो दङ। बेजों लोगोसे जोंहा डिमाकुसि लाइमोन आफादा मोनसे धोरोमारि आनजाद बेखौ लादों आरो लोगोसे दिनै फिथाइखौ जों दिनै होदों। बेनि फिथाइफोरनि जाहोना जाहैबाय जाहाथे इयुनाव जोंनि बर' लाइमोनफोरा जाहाथे धोरोमनि खोथाखौ मिथियो आरो धोरोमनि मान सन्मानखौ मानिनानै सोलियो। बेनिफ्राय जों बिथांखौ खावलायनाय थादों। लोगोसे बे बान्थाखौ जोङो दिनै गोबां जोंनि बाथौ धोरोमारिफोरा डनेट होयो। बिथांमोननिफ्राय डनेटखौ लानानै जोङो बिथांमोननो बान्थाखौ बावनाय जायो। बान्थाखौ मा बावनाय जायो बिथांमोन? जोङो बान्थाखौ गांसे बिजाबजों धोरोमारि बिजाब लोगोसे मोनसे मान बिलाइ बावनाय जायो, लोगोसे फैसा एसे होनाय जायो आरो। ओमफ्राय मा समनिफ्राय जागासिनो बे जोंहा नैबे धोरोम आनजादा जाहैबाय 6थि बोसोर जाहैबाय जोंहा 2016निफ्राय जादों बियो 18निफ्राय दासिमहालागै जोंहा 6 बोसोर जाबाय। जों इयुनावबो बिदिनो खुंलांबाय थानो आखायाव लादों बा थांखि लानानै दंखायो जोंहा। दा बे समाव लाइमोननि सासे आफादगिरि जानानै नोंथाङा लाइमोनफोरखौ माबायदि सांग्रां जानायखौ लुबैयो? जोङो बेखौनो खावलायदों आरो बेखौनो लुगैयो जाहाथे जोंनि बाथौ धोरोमारि लाइमोनफोरा जाहाथे धोरोमनि बेलायाव सांग्रांथि जायो आरो धोरोमनि बोसोनजों गियानजों इसोरनि मुं लानानै जाहाथे फरायो, दावगालाङो, गावबा गावनि लाइफआव जाहाथे गसंथानो हायो धोरोमनि मुं लानानै, आं बेखौनो मिजिंथिनाय दङ।
गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।